तेलेमरा मिशन प्रोविंस by संसाजाक एडवांस क्रिसमास नवनजय गामिबो तिनी आरो फाइमानजाक फाइनाय बिशप बबाय कक मासालायका काइटनि कग्रकजों पिरलायका थांनाय बिसिक थाम रमैनो नरक जतन साइमान नरक नुबायका क काहाम रकजों सोंलायका बसाका एडभाइस रेखा जरा न रिलिया आं बनो कग रिजाक तंमानि फाइनाय सालरगो सिनिति ब्रासारक अरय परय तंमानि सिक्लारक फेक ममो कलगै तंमानि हामानाय मायां तंमानि बबु फां तलावो ब साक्लमचों बाथाकनाय आबो चंगै मायां तंमारकनोचों काइसा लामा फनुगलायनो तालो वाइसा प्रोग्राम खाइलायनो हनिचों बनो आं प्रपोज रेजाक तंमानि फिया काइतरानो जरा रिलिया काइतरानो ताइकुमुन सामंनि बागै आनो बेरखा आतुन सानो आनो नों इलेक्शन से बुध बासा दिहने बुध बासा रि रिजाक माबाय आं